हेल' फ्रेन्ड्स, गिबियावनो नोंथांमोननिसिम आंनि खुलुमनाय आरो गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोबाय। आं दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे इनफरमेटिभ भिडिअ लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां आरो लोगोसेनो भिडिअखौ लाइक खालाम, शेयार खालाम आरो लोगोसेनो नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो। फैदो दानिया भिडिअखौ जागायनोसै। नर्थ इस्टनिनो गेटवे लोगोसेनो जोंनि आसामनि मोनसे मेट्रपलिटेन नोगोरमा होननानै जों जायखौ मिथियो, जेराव जोंनि गोबांथार फरायसाफोरा फरायनो होननानै थाहैयो, जेराव जोंनि गोबांथार सेंग्रा सिख्लाफोरा खामानि मावनाय हिसाबै, साख्रि मावनाय हिसाबै थाहैयो बा माबा मोनसे खामानि मावनो हिसाबै बेहाय थाहैयो। बे जाबाय जोंनि गुवाहाटि नोगोरमा, जायखौ जों नर्थ इस्टनिनो बिजनेस हाब होननानैबो बुंनो हायो। सुइजारलेण्डनि मोनसे कम्पानि सुइस एयार क्वालिटि मनिटरिं बडि IQAir होननाया बोसोरफ्रोमबो वर्ल्ड एयार क्वालिटिनि सायाव मोनफा मोनफा रिपर्ट फोसावो। माने बुहुमनि बारहावानि सायाव, बुहुमनि बारनि गुननि सायाव मोनफा मोनफा बोसोरफ्रोमबो रिपर्ट फोसावो। दा बै कम्पानिया गुवाहाटि नोगोरमाखौ बुहुमनि मादाव नैथि गुबुंलेसिन नोगोरमा महरै बिथांमोना गावसोरनि मोनसे रिपर्टआव फोरमायदों आरो बिथांमोना बोसोरफ्रोमबो वर्ल्ड एयार क्वालिटिनि सायाव मोनसे रिपर्ट दिहुनो। माने बुहुमनि बारहावानि गुननि सायाव बा गुबुंले बारहावानि सायाव बिथांमोना मोनफा मोनफा रिपर्ट बोसोरफ्रोमबो दिहुनबाय थायो। दा थिग बेफोरबायदिनो देग्लायनि बे वर्ल्ड एयार क्वालिटि रिपर्ट 2023आव जोंनि आसामनि गुवाहाटि नोगोरमाखौ बुहुमनि मादावनो नैथि गुबुंलेसिन नोगोरमा महरै बिथांमोना गावसोरनि रिपर्टआव फोसावदों। दा देग्लायनि बे रिपर्ट मथै बुहुमनि टप 50टा गुबुंलेसिन नोगोरफोर फोसावनायनि मादाव गासै जोंनि इन्डियानिनो 42टा नोगोरमाफोरा जायगा आवग्रिदों। दा बेनि मादाव बुहुमनि गुबुंलेसिन जायगा महरै गिबि सारियावनो जोंनि इन्डियानिनो बिहारनि बेगुसराय होननाय नोगोरमाया बेवहाय जायगा आवग्रिदों आरो दा बिनि उनावनो जोंनि गुवाहाटिया थाहैबाय। गुवाहाटिया नैथि गुबुंलेसिन जायगा महरै, गुबुंलेसिन नोगोरमा महरै बेवहाय जायगा मोनबाय। दा बेनि उनाव थाहैबाय दिल्ली बायदि नोगोरमाफोरा। दा बेनि उनाव गोबांथार नोगोरमाफोरा थारमाने बुहुमनि मादावनो गुबुंलेसिन बारहावानि गुबुंलेसिन जायगा महरै बे रिपर्टआव फोसावजानाय जादों आरो दा जों बयबो मिथिलायगौ बेफोरबायदि गुबुंले बारहावानि थाखाय माबायदि बेराम आजार सोमजियो, माबायदिहाय जोंनि बिगुरनि बेराम जायो, मेगननि बेराम जायो, बायदिसिना लोमजानाय साजानाय जायो। दा बैफोर जायो नालाय, दा बिनि थाखायनो बेफोराव थाहैनाय जोंनि फरायसाफोरा बा खामानि मावनो थाहैनाय आदा आब' बिदा फंबाय बिथांमोना जाहाथे मोजाङै मोजां सांग्राङै सोलिलायो, बेखिनिखौ गोसोआव लाखिलायबानो जाबाय। आरो जाहाथे बैफोराव सोलिनायाव जानाय लोंनायफोराव जायखिजाया जिनिसफोरखौ बायनानै लाङोब्लाबो माबायोब्लाबो थारमाने सुनानै साखोन सिखोन खालामनानै साफा खालामनानै जाहाथे बेफोरखौ बाहायलायो आरो बैफोराव सोलिनायाव जाहाथे गावबा गाव मास्कफोर बाहायलायनानै सोलिलायो, बेफोरखौ नोंथांमोना गासैबो गोसोआव लाखिलायबानो जाबाय। दा जियानो जादोला नोंथांमोननि सिगाङाव आं बे भिडिअखौ लानानै फैबाय। नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ लाइक खालाम, शेयार खालाम, लोगोसेनो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो। लोगोसे दिनैनि बे भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबथ'नाय जाबाय। गोजोन्थों।